हेल' लोगोफोर दायोसो माने नैबे आइलड नार्जारि चेनेलाव बिदिनो मोननैसो भिडिअ लानानै फैलायबाय स' नोंथांमोना भिडिअखौ नायलांदो। बेनो जाहैबाय जोंहा नैबे बर'दिन फैनोसैखाय लोगोफोर जोङो बेफोरबादिनो माने काप फ्लेग बायदिसिना गानग्रा जोमग्रा जों लायनो ओंखारदों लोगोफोर। माने नैबे स्टाइल बाजाराव जोङो माने अफार दं होनना जों खोनादों लोगोफोर। जों दा थांनो ओंखारबाय नै लोगोफोर। दा नोंथांमोनहा नायलांबाय थादो। दा ओंखारबाय थांसिगोन नै बलेर'आ नै आंना बेनो जोंहा आब'आ नै बेनो मा बायगोनथाय दा थांबासो मोनथिगोन आरोना। नायलाय माबा खेब जोंहा बाजैया नै थांफानो नागिरदोंमोन। दा जोंहा आदाया माने बेखौ फैबाय गारनानै थांदों। दा बिथाङा माने जिरायना गाबनो नागिरदोंमोन। दा जों थांखांबा गाबसिगोन आरोना। लोगोफोर जोङो दा माने नैबे गसाइगाव स्टाइल बाजाराव जोङो हाबनो नागिरबाय लोगोफोर। जों दायो मा बायगोन नोंथांमोनहा दा नुलांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बेबायदि नोंथांमोनाबो लांफैनो गोसोबा लांफैनो हागोन। बेनो जाहैबाय नैबे गसाइगाव ओरैहाय थांनानै मोनसे सारियालिनि सिगां मोनसे लामानि सोनाबहा गोजौ बिल्डिं नोंथांमोना नुखागोन स्टाइल बाजार लिरनाय। बेयावनो गासैखौबो मोनगोन आरोना लोगोफोर। माने काप फ्लेग बायदिसिना जोंहा बर'दिननि थाखाय गानग्रा जोमग्रा जों दा बेखौनो लानो नागिरदों लोगोफोर। भिडिअखौ नायनानै लोगोफ्रा बिदिनो गोदानाव फैनायबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो लोगोफोर। आरो नोंथांमोनहा फैनो गोसो दङबा नायफैनायदो लोगोफोर। नायलांदो लोगोफ्रा अब्ला दा बिदिनो लोगोफोर माने गोबां दङ बिदिनो माने गानग्रा जोमग्रा ओरै आसान उसान बिदिनो माला सना गासैनिफ्राय माने दंजोबो आरोना। दा बेवहाय जोङो बेखौ जास्ट लानो थाखाय जोङो नायफैग्रोबाय लोगोफोर। स' नोंथांमोनहा भिडिअखौ माने नायलांबाय था। माने जों मा लागोन बिदिनो थोरसि खुरै नाना रोखोम गासैबो मोनजोबगोन आरोना। ओरै जोंहा माने सिरिनि दङ नैबे स्टाइल बाजारा माने ओरैहाय थाखो मोननै। बे दा जोङो फार्स्ट नैबे थाखो मोनसेयाव गाखोजेनबाय आरो जोङो नेक्स्टआव ओरैहाय काप फ्लेग बासिनाया बै माने गोजौआव दङ लोगोफोर। नैबे जाहैबाय गेजेर खन्द'आव। थारमाने गोबाङानो दं बाहाय गासै 8था लाइन दं लोगोफोर। बे गोलाव माने बिराद बुरजा दङ। नोंथांमोना बिदिनो बायदि माने गासैबो बिदिनो माखासेफ्रा डिसकाउन्ट दं आरो बिदिनो माखासे 1000नि जुदि माल लायोबा नोङो बिदिनो माखासेखौ नोङो ½ % होनानै बेफोरबादि लानो थाखाय मोनसे माबा दङ आरोना लोगोफोर। दा स' नोंथांमोनहा नायफैदो माबायदि। दा जों नायलांगासिनो लोगोफोर। जोंहा नै बिब'आ माने बेखौ नायबाय माने लासिगोन बिथाङा माने एसे मेगन हरदों लोगोफोर। दा नैबेखौ लासिगोन आरो। दा नोंथांमोना नायलांबाय थादो फारि गोबां बिदिनो नाना रोखोम बासिना बायगोन लोगोफोर। नायलांबाय थाबानो जाहैबाय। स्पिड लानांगौहाय मोनसे नै बेखौसो नायदोंमोन आं बे हामो नोंनो हामगौमोन ना हामोहाय बेखौ लानो नागिरदोंमोन रायजोफोर माबादि नुगोनहाय। प्राइसआ नै प्राइसआ लोगोफोर प्राइसआ समाया जाखो समायगोना समायाथाय समायो ला दे समायो एसे फिसाद्रायो नङाबालाय जाबायमोन फिसाद्रायदों मालाय आदाया जेकेट नायदों एसेल'सो सुनै बिनिफ्राय सुसिन होमबालाय नैखौनो गानदो गानाव गानग्राखौ लोगोफोर जों माने दा नैबे काप फ्लेग थोरसि बायदिसिना फानग्रायाव जों हाबफैबाय। दा स' नोंथांमोनहा नायलांबाय था आरो सोरबाफोर बिदिनो ख्रिस्टमासनि बायदिसिना नांगौबा लांफैनो हागोन। नैबेनो जाहैबाय नै माने नैबे प्लास्टार न'नि आरोना। बेखौ जोंहा बासिदों आब'आ। आरो नै काप फ्लेग बायदिसिना नाना रोखोमा जों बेहाय लासिगोन लोगोफोर। दा माने बाहाय 1000सेनि बायोबा माने माबा मोनसे बिदिनो ½ % होनानै माने बेखौ लाबोनाय आरो मोनसे बिदिनो गिफ्ट दंबावो आरोना लोगोफोर।
माने 1000नि बारोबा जोङो 0.5% होनानै आरोबाव बेबायदिनो प्राइस मोननाय बायदि आरोना दा लोगोफोर जोङो माने दायो नायगासिनो दा थांनाय समाव जोङो मा लागोन दा जों गासै गिदिंग्रोजोब्बाय आरोना गोबां बायदिसिना सामान दं लोगोफोर दा नोंथांमोनहाबो फैनानै लांफैनो हागोन आरोना सोरबाफोर बिदिनो ओरै गसाइगाव खाथिफ्राव बिदिनो खोनाखाबाय लोगोफ्राबो बिदिनो लांफैनो हागोन आरोना दा लोगोफोर नै जों नायगासिनो आरो नै बाहाय माने बिराद मोजां दं नैबे माला जोंनि गासिबो नै बिसोर बायग्राजोब माने नायदों नै मोजां दंथारो नैबेनो जाहैबाय फानग्रा नै माने उन्दैफोरनि माने खुमियानो नायगासिनो दं नै लोगोफोर माने मोजाङानो लोगोफोर आं माने फैनानै मालखौ मोजांखौ नुदों स' नोंथांमोनहा मालाबाफोर नायफैदो नोंथांमोनहा माबायदि मोनगोन आरो नै ब्लेंकेटआ मोजाङानो नैबे जाहैबाय नै स्टारिं माने पालिस होग्रा बिदिनो नाना रोखोम बायदि दंजोबथारो लोगोफोर दा लोगोफ्रा भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनोबा गोदानाव फैनायबा साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरनो शेयार खालामदो आरो लाइक आरो कमेन्ट्स हरनो दाबाव लोगोफोर दा लोगोफोर नै जोङो नैबे काप प्लेटखौ लानो नागिरबाय माने बेखौ सेक लासिनो आरोना लोगोफोर माने 500 थाखा दाम बेखौ होनदों आरोना जोङो नैबेखौ नायबाय नै लोगोफोर माने काप प्लेट बिदिनो सेक लोगोफोर जों बेखौ लाबाय माने सिगाङाव 1000 मोननो लोगोफोर दा बियो अफार हगारदों दा माने 500नि हरबाय आरोना ना बेदरजों थिगसे जाबाय नों बोरमा बेदर जोङो दायो लोगोफोर न'आव सफैबाय दानि बे गुमैया बेखौ 8000नि लादों नोंथांमोना बिदिनो नांगौबा बिदिनो लांफैनो हागोन नैबे गसाइगाव बाजारावनो गासैबो मोनो लोगोफोर आरो गुबुनावबो मोनखायो मोननाया थेवब्लाबो जोङो गसाइगाव बाजाराहाय जोङो लाबोबाय आरोना लोगोफोर दा नैबे गारिया आंहा बेनो दा जोङो बेजोंनो माने जोङो माने न'खर संसार सोलिनांगौ थाखाय जोङो बे गारिखौनो जोङो दा सालायबाय थानानै दं लोगोफोर नै फालें नायग्राफ्रा नै फै गोथांथार ना गोमोनथार गसाइगावआव थांदों फालें नायग्राफोर बेसेबांनि 8000 बेसेबांनि होनदोंनो 8000 लायोनो जोंबो लन लानानै लायनो नागिरदों लायदो बेयावनो उन्दुनानै थैलांसै जोङो हा नैबे 1000नि माबा स्टिल बाजारनि
땡그로 탕나이 되는 나이 신발 땡그로 탕나이 되는 말라이 체리자래 그 비가세니. 마케이 하나 주디비네 벵골 ai mày xin mua ăn được đâu xin mua ăn được 무장 그 빨간 있나? 무장 그 산다 나는 생이 혼등 아유 아유 살수등 아무나 이놈 바가우스. 그거